खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ सासे उन्दै बर' गथ'आ ट्रेनजों थांफ्लांनानै पान्जाबाव सहैयो। दायो बे उन्दै गथ'आ पान्जाब गथ' रैखाथि बिफाननि आखायाव दंहैयो। बे गथ'नि मुङा अभिजित रामसियारि, उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिङा नलबारि गामिनि थागिबि आरो हरिसिङानि गंसे फरायसालियाव हस्टेलाव थाना फरायबाय थानाय सासे फरायसा होननानै मिथिनो मोन्दों। नाथाय अभिजित रामसियारिनि थार थं एबा नखरनि बिमा बिफानिसिम मिथिहोहरनो हायाखै दासिमबो। बिटिआरआव बेंगलि एसि हारियाबो हा बायनो फाननो हासिगोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिबुंथिनि सायाव बिजाथाइ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि। बिथाङा बुङोदि गिबि मन्थ्रिनि बिबुंथिखौ बिदान्थि खालामनो गोनां जेबो गैया। आयेनाव थानाय बाथ्राखौसो गिबि मन्थ्रिया बुंदों। लेन्ड एन्ड रेभिनिउ एक्ट बायदिसो जागोन आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि आयेन बादिसो मोनथावना बादियै मोनथाय मोनगोन। 2 बोसोर खावसेयाव बिटिसि सरकारा 42,000 नखरनि हा हुनि जेंनाखौ सुस्रांना होबाय होनना बुंथियो प्रमद बर' बिथाङा। बाक्सा जिल्लानि गबरथनायाव ड्राग्सजों लोगोसे सासे बर' सेंग्राखौ खादों पुलिसआ। पुलिसजों खाजानाय सेंग्राखौ काटाजार गामिनि अर्गेन दैमारि होनना सिनायथिनाय जादों। पुलिसआ अर्गेन दैमारिनिफ्राय 1.2 ग्राम ड्राग्स मोनदों। अर्गेन दैमारिया ड्राग्स फालांगिरि आरो ड्राग्स एडिक्टेड एबा ड्राग्स सोबग्रा होननानै सन्देह खालामनाय जादों। गोबां ड्राग्स थानायनि अजदनि बिथायाव सेबनानै पुलिसआ अर्गेन दैमारिखौ खादों। शिबसागर जिल्लायाव केएलअ उदखारि हान्जानि सासे केडारखौ हमदों। दिनै आसाम पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव शिबसागराव कामातापुर लिबेरेशन अर्गानाइजेशन सुंद'यै केएलअनि सासे केडारखौ हमदों। हमजानाय केडारखौ सराइदेवनि थागिबि मृदुल बर्मन होननानै मिथिनो मोननाय जादों। आसाम पुलिसआ मृदुल बर्मनखौ आयेन बेरेखायै आलफा उदखारि हान्जाजों खाथि सोमोन्दो लाखिनायनि जाहोनाव हमदों होननानै खौरां मोननाय जादों। थांनाय मोनाबिलिनि 7 रिंगासो समाव ओडिशानि बेलासराव रेलनि गिख्रंथाव जाब्रबथाय जायो। जाब्रबथायजों गासै सा 237 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 900निबो बारा सुबुंफोरा गोब्राब जखम जायो। बे जाब्रबथायनि उनाव दिनै 3 जुनाव गासै गं 48 ट्रेनफोरखौ केन्सेल खालामनाय जायो। बे जाब्रबथायाव जिउ खहा जानाय नखरनो 10 लाख रां, गोब्राब जखम जानाय सुबुंफोरनो 2 लाख रां आरो एसेल' जखम मोननाय सुबुंफोरनो 50,000 रां सरकारनिफ्राय अनसुंथाइ महरै होनाय जागोन होननानै रेल बिफाननि मन्थ्रिया फोसावदों। मख'नो गोनांदि दिनै हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया ओडिशानि ट्रेन जाब्रबथाय जानाय जायगायाव दावबायहैदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।